खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय सनाफोर लोखिफोर आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै सनाफोर दिनै आंहा नै जि देलायदों बेरे फुंजान दुगैनां खर' लोबनानै एसे सेस थादों मानो होननानै बुंबा फिसाजोआबो गरम बन्द मोनबायना फुङाव एसे फ्रि जादों आर'नाइ लालायलायदों आंहा दिनै लिपस्टिकआबो गोजासिम फुनदों ओमफ्राय बेफोर खोथाया बाद हो लोगोफोर आंहा 1K जाथारसै 1K बिदिनो 50 to 50 बिदि 50नि गेजेराव आरो नामागौ होमबाबो नोंथांमोनहा बे 50खौनो आंनो सासे सानै हरलायलायोबा हेल्प खालामलायोबा बारा दिन नांनाय नंला सम खमावनो जासिगोन अन्नानै प्लिज बेखौनो आं दिनै मागिदों नोंथांमोननि गेजेराव आरो आंनि भिडिअआ गासैहाय 102 जाबाय ओमफ्राय दिनैनि बे भिडिअसखौ आपलोड खालामबा 103 जानो हागौ किन्तु आंबो नायाखै कनफिउजन मानो होनोबा नायबाय थानाय जाया बिदिनो जानो हागौ 103आनो थ' बिदिब्ला नोंथांमोनहा गासिबो रायजो राजा गिदिर उन्दै बयबो आयै बियादै सियादै बियानै सियानै गासिबो अनलायनानै हेल्प खालामदो आंखौ अन्नानै प्लिज मीरा ब्रह्म 80 चेनेलखौ एकदम कमप्लिट 1K खालामना होदो ओमफ्राय आंबो साबसिननिफ्राय हामसिन भिडिअ लाबोनो नाजागोन ओमफ्राय लोगोफोर किन्तु आंनि भिडिअ बांसिन ना हमनाय माबानाय भिडिअ नुगोन दे ओमफ्राय आंनो मेनानो जानाय दे आं जानायखौ सब समाय लाबोगोन मिरामिसबाबो बेदरबाबो लाबोगोन आरो सम गेजेर गेजेर आङो कम्पिटिशन भिडिअ लाबोगोन जानायनि एसे बिदि कम्पिटिशन लाबोबा इन्टारेस्ट जायोना सनाफोर बिनि थाखायनो आंबो कम्पिटिशन भिडिअखौ सम लाबोखावबाय थागोन आरो थ' बिदिब्ला दिनैबो मा देखायनो हायो नोंथांमोना नायलांदो जाब्बा जुब्बाखौनो अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालामना होदो बयबो नै लोगोफोर दाउदै जिरनोसै आङो दिनै बेदर गैया दे सनाफोर दाउदै न'आव दैनाय लकेल दाउदैसो एकदम फिसिदोंना फिसिदों न'आवनो दाउदैखौ मोनजाबाय थायो आरो आं दा दैज्लाङाव दाउदैखौ गनो होला मानो होननानै बुंबा जायगायानो गैयाना आयौ दै लोमजोबनानै दुब्लिफोरा गासिबो दै लोमजोब्बाय ओमफ्राय बेखायनो गनो होला आं बिदैखौ गासिबो माथाम माब्रै मोनसे जायगायावनो दै फुला जोबगासिनो आंनि आइ बिमादै जासुलिया होखाव लोगोफोर नै आंहा जानोसैलाय दिनैनि ओंख्रिया मिरामिससो सनाफोर मादै जासुलिया दिनै ओंख्रिया बेदर मोनजायाखै सयाबिन आलु खांख्रिखला पटल लाब्रा ओमफ्राय बानलु बाथोन दाउदै दैनै लाबाय आं दाउदैखौ फसाया जादों बादि मोना ओमफ्राय दालि जहल सनाफोर अखा हानाय बिराद गोथाव किन्तु बेफोरनो जानांगौ दैयाबो देरद्रायना नाबो मोना माबो मोना बांद्राय दै अभारबाबो ना मोनालै दैया हिसाब जानांगौ दैया जि गिदिर देरबाय लोगोफोर दाउआ जोंहा न'आवनो मोनजाबाय थायो दाउआ सोलायलांबाय दाउ बिदैया मानो बार होनबाय थानो जानोसै लोगोफोर दे आं दैज्लाङाव दालि जहल सयाबिन आलु लाब्रा बानलु बाथोन बिराद गोथाव मोनो आं नोंसोरखौथ' गुलिमार गस्ला बारा इन्टारेस्ट मोना आं जायो जानाया होमबाबो इमान लुब गैया दाउदैयाव बानलु बाथोना मासि गोथाव हाबाब मासिबां बानलु बाथोन जायोथो आं दैज्लाङाव बिर बानलु बाथोन जायो जा गोथाव जाखादों दालियाबो आङो बाथोनखौ देबाना सामब्रामखौ एवा बानलुखौल'
बानलु गोरानखौ एवबाय ओमफ्राय सामब्रामखौ गोथाङैनो होबाय बिराद गोथाव मोनो आं दैज्लांनि बानलु बाथोन गोदो माइ गायबा बिदि देनानै जायोमोन ना बिराद गोथाव मोनो बेसेबांबा गोबाव जाबायमोन सवाबिन मोनजाफेरिया दिनैसो मालाबा मालाबा सवाबिनखौबो जि जानो लुबैयो आं गोथाव मोनथारो आंहा सवाबिनखौबो लागायलाबायजोबनोसै जालालाजोबथारनो नायलाय जासुलि आरो नाखौ होसोलांबावबाय जिखौबा मानो बोखोबावखो सिखाजोबनायखौबा ओइलाय फेंफोना जेव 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 मोनबोबाय नायलाय बेल' मोनबाय बुरजा मोनगौमोन बुरजाथारमोन दुरुं गैया मा गैया लबानोथ' बारा लोगोफोरजों ना फावना नागिरदों एसेनो सेस लस खालामजोब्बाय बे हिन्जावा सबाब नस्थ' थुस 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 जों नैबेहाय माबा मोनसे खामानि मावनो थांनो नागिरदों दे मा खामानि मावनो नागिरदोंथाय दासिमबो थिग मथन डिसिसन जायाखै मावगोन आरो मा खालामगासिनो दं मा खालामदों मा खादों नोङो दे बुंलाय दलद खुंथाखाया आयु आयु अखा फिसिर फिसिर हादों थेवब्लाबो जेखौ नुयो बेखौनो बोग्रांनानै लाजोबो मनायाव सोजोबो लामायाव जेखौ मोन्दों बेखौ बुथुमजोबो बांगाल सिस्टेमसो हिन्जावानो एमाव देनो लानोसैलायनो बुंबां राखेबखौनो बुंबां राखेब ना बुंबां राखेब मालाया अखा हाबा जाखांनानै गुदुं गुदुं उन्दुयोबा बुंबां राखेब बिजनेसमेन नामा माइ गायनो हाबो गैया नालाय बुंबां राखेब थाबाय एमाव देनोसै फाननोसै फैसा लानोसै ना माथो उफाय दख'ना गोदान दुर्गा फुजायाव देनांहाय दख'ना गाननो गाइखेर फैसा बायनोसै साहा लोंसै बेदर बायनोसै जानोसै साख्रि गैया बाख्रि गैया नालाय जोंहा नै जोङो न'खर न'खरसो हाबनानै एमाव मुलि नागिरो सानजों देनो नागिरदों जों एमाव मुलिखौ माथोहाय मानो ओरैनो थागारनोहाय लोगोफोर नै बिसिना लागा सिथ्लायानो लोमफैजोब्बाय नै मा खालामबावनांगौथाय गैला नायजाला नै बिसिना लोमजोब्बाय दैया वाबा नै बैसिनाथ' न'आ लोमथारनोसै नै मा खालामबावनांगौ जाखो बिसिना दैया आरो बेयावबो जि गिदिर देरखाबाय ब्लां ब्लां ब्लांनो जि गिदिर देरबाय फुख्रिसो खिन्थु बे फुख्रिया गिदिर देरथारबाय नारखोहां ओरै फुख्रिजों बेरायफैनाया माबा जि साहा लोंलांसै बिसिनाव ओमफ्राय साहा खापसे लोंनायनि थास' आथिं सायना होलांनांगौनो नायलाय नोगोद फाग्लिखा नै थास' आथिं दुरुना फैबावबाय साहा लाबबाय बे आदैनि सुगार फ्रि ओमफ्राय जोंना नै सिनि गोनां गोदै
दोनदो आं गोदै लाय नङाबा नों लोंबाय बिराद मोजां फुदुं रोंखायो फाग्लि मागोना नोंखौ फुदुं थोनदों दोनदो मा मोना सौआ दे लोंदो ससे थांबानो साहा लोङो आं बयनाव अखा दोमैनायनि दोमैयाखैल' लोगोफोर हादों अखा फिसा सानसे हाबाय नै नोंना साहा पाथिखौ एसे खरा खरा होनानै लोंनांगौ होमबासो गोथाव साहाया माखा माखा गोथाव जाथारदों आं मालाय फुदुंनायखौल' गोथाव मोनो आं गाइखेर साहाखौनो फुदुंनो रोङा बेबायदिखौ अलसिया होनो लोङाबो आङो मालायनाव मोनबा मालाबा खावसे बिदिखौ अलसिया होनो आरो मोनलों साहा लोंनायनि नेमानो गैखाया जोंहा फुङावबो लोङा मोनायावबो लोङा खामानि बाबा आं जानो बायो होनो ओमफ्राय मावना होलाय दाख्लै न'आव थांनायाव माबा बायदि आंहा जाखाबोदों जाया औ जाखायाखैबा मेवाजों मालाय खान्थाल बेगर अमा नामा ओमफ्राय ओंख्रिखौ जानोसै आं स्लेम गावसो बांसिन जायो ओंख्रिखौ जाबायना आङो हामा फिसाखौ गाज्रि होनाखैना आयै सोरबानो खान्थाल बेगरजों मेवाजों आरो दाउजों बासिनो हायो ओरैबायदि खान्थाल बेगर मेवा जाफेराखै आयै नै बेयावबो खान्थाल बेगर गरनैसो थास' आथिङाव खान्थाल बेगर गरनै गरथाम होस्रोबा बिराद गोथाव जायो माखा माखा बांगालफ्रा बिदिनो जायोथ' बिराद जायो मा बांगालल' बर'फ्राबो जायो मालाया जायोना जाया आं मिथिया आं जायो साहा लोंग्रा लागानो लोंखांबाय आङो लोंखांबाय